दे अब्लालाय हिनजाव आरो हौवा सानैबो फाथैलाइखौ बिसिनो राजि जाबायबालाय नाथाय फाथैलाइ बिसिखांनायनि उनाव नोंसोर सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो थानाय नंला अराय जिउनि थाखाय नोंसोर सानैजों गोजान जालायसिगोन। औ मिन्थिखागौ दे आरो बोराय। बेजोंलाय आरो माथो सोमोन्दो लाखिबावनांगौ जाखो आंलाय? सानैबो अब्ला मोजाङै सानै बुंखाबाय ना? औ नै आइ माया दे फाथैलाइखौनो बिसिमारदो आइ। बेफोरबायदि हौवाजों थाबाय थायो नामासै जिबायदि नुखाबाय दानो। आरोथ' फाथैलाइखौथ' आं बिसिनो गोसो गैयामोन नाथाय आं दायो 100% बिसिनो लुबैबाय। मोजां दे आरो होमबालाय। नोंलायथ' आरो खुसियाथ' जाखासिगोन नङा होनबा? आच्छा दिनैहाय अब्ला सोराङा गावनि नैथि बिसिजों फाथैलाइखौ बिसिसिगोन दिनै। दे आफा सोरां फाथैलाइखौनो बिसिमारदो दे आरोलाय माथो दावराव दावसि खालामबाय थाबावनो। नंगौ आबा सोरां। आरोथ' नोंनि संसाराबो सुख होननायानो गैखाला बेजों अब्लालाय मानो थोबाव। ओइ जामायजो गावनि फिसालाखौल' मोजां बुंबा जायाहाय। आंनि फिसाजोआ मालाय बहाथो सुखु गोजोन दंसै। आरो आंनि फिसानि जिउआ नोंनि नोंसाजोआ जावैसो सोरांजों फैयामोनबा बिदि जाथायफोरानो जानाय नङामोन माथो। औ आरो जोंखौबो जि खस्थ' होबाय। नोंसालासो गोदै गोदै बाथ्रा बुंना लाबोदों आंनि फिसाखो। नै जावैसो दिनैहाय जुदि नों बे मायाजों फाथैलाइ बिसियाबा नोंखौनो जावैसो होननानै सानलाहां दिनैनिफ्राय। हौवायानो एक नाम्बार फाल्थुगानलाय। बोरै फाथैयालाय आंनाबो बाराखौ बारा खुबा नेला नेलियाव गैया। फाथैलाइ बिसिनो ना र' अब्लाना दिनै बिदि जानाय नङामोन सोरबा सेंग्रा मोजांखौनो मोनगौमोन आरोहाय। हिनजाव गोदाय जाबानो जे बेफोरबायदि बखिनांगौ बे नङा मिन्थिबायना? आरोथ' बे हौवा मोजाङा लाबोआमोनब्ला आं बेफोरबायदि फैगौमोन नामा? नङा बेसो आंखौ फुस्लाय फुस्लि गोदोफोरा गोदै गोदै बाथ्राफोरजों फाव फान्देनानै लाबोदो। दाना मायबा गावनि हिनजाव गिबिखौ मोनफिननायखाय आंखौ नांला जाबाय। हिनजाव गिबियालाय गिबिखा आरो हिनजाव गिबिनि जायगाखौ रावबो लानो हाया मिन्थिबायना नानि? औ हाजारखि गाज्रियानो जा मोजाङानो जा गिबि हिनजावा गिबिखा। जायगाखौ लानो हानाय नङा मिन्थिबायना? नोंसोर नुदों आंनि संसारखौ नोंसोर मिन्थिगो? 24 घन्टा आंजों थाबाय नामा नोंसोरो एसेबां गासिबो मिन्थिजोबनो खोथा बुंनो फैदों। सानसेब्लाबो बे सोरांजों फैनानैनो आंनि आइ सोरांनि जिउआनो बरबाद जाजोब्बायहाय। दासो बेफोरबायदि बुंनानै मा जानो बेफोरखौ सिगाङावनो साननांगौमोन ना बिमा जानानै नोङो। सिगाङाव मिन्थिनायमोनब्ला आं बेफोरबायदि जाहोआनोमोन दिनै। आंनाबो फिसालाय डाइरेक्ट लाबोबाय नालाय हाबा खालामनानै नङाबाथ'। महरालाय गैया नङा दङआनो मोजाङानो मानोथो बेफोरबायदि हौवाजोंलाय फैनांगौ जाखो नोंलाय? एसेबां हेन्डसाम सेंग्राफोर दोङो दानि जुगाव बेफोरखौलाय मानोथो नुसनासै नोंलाय? मालाय संसार जाखानाय जों बिदि फैबालाय बिदिनो जाखागोन ना। मोजां मोननाया खाना होननायखौ बेफोरखौलाय खोनादोंना खोनायाखै नोंसोरलाय? आयु बेफोरबायदिसो बुंबावदो। आंखौ जेनबाय होननानै रावबो दाला नोंसोरो मिन्थिबायना? बे माया रावनिबो सिगाङाव जेननायाव गैया। दे ओमफ्राय नोंहा दहाय मा बुंखायामोन आङो जेबो इमसनेलथ' जायाखैना? दा साननायफोरा उल्थां फाल्थां जाफिनलायबाय नामा नोंना माइन्डफोरा? जायाखैलै मानोथो जानांगौ जाखो? दे फैद' मामबारे फाथैखौ मामबार बिसिखानोसै। खोथा गैया हलेबा सोरां नों जुदि मायाजों दिनै फाथैलाइ बिसियाबा आङो नोंजों बिसिगोन मिन्थिबायना? दे जागोन दे जुदि मायाजों फाथैलाइ बिसिगोन आं। दे अब्लालाय आरो बेफोरबायदि आल्थु फाल्थु दाजासै नोङो दिनैनिफ्राय। दे जागोन। दाबो साननायफोरा 100% खाना नोंनिया? थांदो अब्लालाय फाथैलाइखौनो बिसिहैमारदो। दे अब्ला बाबु नोंबो ओरै फैदो। दिनैनिफ्राय आरो नोंनिफ्राय गोजान जानोसै आं माया। सेम टु इउ सोरां। नाथाय गोजोन संसार मोनजागोन दा सान नोङो आंखौ दुखु होनानै? मालाबाबो साना। एक नाम्बार मैथा खौब्ला नंमारगौ नोङो। जाथोंसै दे आङो। हिनजाव गिबि थासेयावबो बेफोरबायदि नैथि गदाय लानायखौ जोंथ' आरो गारलायालासे बिदिखौ गनायथि होखायानोमोन। अब्लाबो दि नोङो लाथारबायबालाय दायाथ' आरो गोबाङानो दङ नोंहा। दानि जुदि दा बिनि सायावलाय माथो बुंनो सानदों नोंलाय? आं आरो जेबो बुंनो लुगैला। सिगां लानाय समावबो आंनियाव सोंनानै लाखायाखैमोन दा बेखायनो बेफोरनि सायाव आं जेबो बुंनो गोसो गैलिया। दे अब्ला आरो दिनै फाथैलाइ बिसिनोसै। रहाय होमबालाय।
दे अब्लालाय जागायजेनदो फाथैलाय बिसिनाया मानसिफ्रालाय माथो मोनखांबाय थारोब्रा खुसि मोनदों आरो मिथिबायना दायो मिस्टिखौनो साइ बायनानै लाबोना होफै नोङो बिसोरनो नोंलाय माथो मानसियानो एसेबो मोजां जानो नाजाब्रा दरखार जाखायाखैलै आङो मानसियानो खालि आंनि उल्थाल' बिदिनोखा आङो सोराङा अब्ला फाथैलाय मिसि मारसिगोन दे आयंमोन दिनैनिफ्राय नोंसोरो बिसि फिसायनि सोमोन्दोनिफ्राय उदां जासिगोन मानसिखौ दे बोराय दे अब्ला नै जुदि नोंबो थगायजागोन दे मानदे फाथैलाय बिसिनोबा साथामजों बिसि थानोसै फैदो हाबाब बोरै बिदि जानांगौ जाखो गोसो दंब्लालाय गासैबो जायो दे नोंसोरासो मा सानदों बेखौनो नायनोसै आङो सिरिनो दे होमबालाय आङै मोजाङानो जासिगोन दे आरो दिनै औ बिहामजो औ बे आबा सोराङा दिनै बिनिफ्राय गोजान जासिगोन हामदो दे हाबाब आंनि आइ सना बेफोरबायदि सम सोलोंलांबाय नोङो दिनै बेजों हाबा जानानै दासो जावैसोखौ जावैसो होनना सानसिगोनहां बेजों फाथैलाय बिसिबासो दे होमबालाय माया दे आरो बिसिनोसै सोरां फाथैलायखौनो नोंजों 1 2 3 माया आरोलाय मा ड्रामा खालामनायखो बेलाय हाबाब हामानोलाय बेफोरबायदि गोलैखोसै आंनि आइ मेहेर फिसा हिनजाव मा जाखोसै नै माथो जाखोबा ओमफ्राय मादै आइया माला फैगोन दे आजा थाबैनो फैगोन ना दा रायलायगासिनो खोमा बिसोरो ओमफ्राय आंथ' थांफाखाथारगौमोन आइजों जेबो नङा दे आजा दालायथ' नोंनि मादैयानो दंखायो दा होमबाबो बे मायाजों गोजान जानो होनदोंना नायथारगौमोनलै आं मादै आफानि बुंनाया बेसेबां नंगौ नायगौमोन आं जोंखौ थगायबाय थायोना बे मादै आजा एबार बिदि जानाय नंला दे आरो दाथ' नोंनि आफायाबो नोंसोरखौ बिराद अनखायो दा अनबाबो ना मादै होमबाबो दे नों बेफोरखौ जेबो सानना दे आजा अके मादै औ ओमफ्राय जोङो सानैजों आरामसे थाबाय थागोन दा न'आव बेनोथ' मादै होमबाबो आइखौ बिराद गोसोखांखायो दा आङो I miss you आयै होमबाथ' बे सोराङा दिनै माया मादैजों गोजान जामारसिगोन औ आजा नोंसिनि जोंनिफ्राय एकदम गोजानाव थांसिगोन बियो ना मादै औ आंनि आबा सना आइया माथो फन फैदों राजाराव सोर हरदों मादै आइया माथो इसानसो हरदों इसान आंकोला हरदो मोजां आइया ओमफ्राय रिसिभ खालामदो मादै मानोबा हरदोंबा राजा मादै फनखौलाय मानो हरो रायलायनोसै हरो दा नंनायालाय नंगौ आजा ओमफ्राय दे रायलायदो रम्बा हेलौ बा ओमफ्राय आंखौ बावबायसो नामाथाय मादै नों रायलायथ'दो ओमफ्राय जेरावबो थांनाङा नोङो दे जागोन इसान आंकोल हेलौ आबासान नै खाथियावनो दङ बाबा सना मोजां ना गासिबो नों मादैजों रायलायथ'दो दे जागोन दे आबा ओमफ्राय आं हरनाय डिस्टार्बथ' जायाखैना मानोथो डिस्टार्ब जानो दिनै आं ओरैनोसो दंखायोमोन आजो सानजों आंजों ओमफ्राय माखासेया बहायबा थांदोंना माथो ओं अबहायबा थांनो माने दिनैहाय जुरिनबो हरदोंमोन आङो गैया फनखौनो रिसिभ खालामासै बे माने इसान बिसोरो दिनैहाय फाथैलाय बिसिनाय दोङो ना फाथैलाय बिसिनाय सोरजों गोमै सोरांजोंनो ओमफ्राय मायाजों दाना बिदिसो जालायबाय दिनै बेखौनो थांदोंमोन रायलायनो ओमफ्राय सोराङा बिसि मारसिगोन ना मायाजों फाथैलाय नंनायाथ' नंगौमोन दा मा जायो थांदोंमोन आब'मोनाबो आच्छा दे होमबालाय ओमफ्राय माथो खालामदोंमोनबा ओरैनो दसे हरदोंमोन आङो खबर लानो औ गावहा दाख्लैनिफ्रायनो हरासैबो ना फनखौनो समानो मिलायाखैमोन ना खामानिफोरावनो बिजि जानानै थायो आङो दे अब्लालाय गासिबो मोजां ना ओमफ्राय मोजाङाथ' बिदिनोसै माथो होनबावनो आरो गेजेरावनो दंथ'यो आंना बिदिनोलै माथो होनबावनो आरो आं दा आब'खौनो साननानै जि सिन्था जाबाय थायो जुरियानोथ' आरो माथो होनबावनो बेखौबो मालाय दिनैनिफ्राय गासिबो मोजां जागोनखौनो आसा खालामो आंबो दे सिन्था जानो नाङा मोजां जागोन ना मादि जागोनथाय जुरि नोंनि जिउआ दाबो बिराद मिस खालामोलै आं नोंखौ साला बावनोबो हाया जाहैबायना थाबैनो सोराङा फाथैलाय बिसि मारसिगोनबाथ' अब्लाथ' गासैबो थिगानो जासिगोन ना नोंनि जिउआवबो दे आरो होमबालाय नों खुसि थानायखौनो लुगैयो दा आंबो
थेवबो साला बिराद मोजां मोनदोंमोनलै आङो दाथ' आरो बहाबाव मालाय डाइरेक्ट नाङासो होनखाबायना माया आइ हामाथो जामारखो नोङो डक्टर सार हामाथो जामारदों आंनि फिसायालाय आइ माया हाबाब डक्टर सार हामाथो जेबो बुंदिया माथो जाखोब्रा मानसियालाय नै आरो मायबा द्रामाथ' नङा बिनि दाथ' बेखौ बोरै मोनथिबावनो आयै खिजानि बेफोरनिफ्राय बारग'नोसो बेफोरबायदि खालामबावाखैथ' आरो र' डक्टरा मा बुङो आयै आंथ' जेबो खालामाखैलै जुरि आंथ' आरो फाटिलाय बिसिनो नागिरखाबायमोन दा बेथ' बे रसोरां मानसियासोबा मा जाखो दायो जानो आरो डक्टर बाबु हामाथो जामारदों फालाय मानसियालाय फटकरि मारैथो बिदि गोलैखो बिलाय गोलैनायाथ' आरो गोलैखागोन ना दा बेफोरबायदि हालोदाव देहा दुरबल जानायनि थाखायनो बिब्दि जादों आयौ हामा बिब्दि हालोदसै हाबालाय मा जालायखोसै मा जाखो डक्टर मा जामारदो माथो डाइरेक्ट खिन्थाना डक्टर नोंथाङालाय सोर डक्टर बाबु नैबे आंनि जावैसो आच्छा अब्लाथ' नोंथाङा गासैबो मिथिजोबो माखौब्रा माखौ नै माथो जामारदोंबा हामाथो जामारखोबा बेबायदि हालोदावथ' नोंथाङा गावनि हिनजावखौ मोजाङै मोजां जोथोनसो लाखिनो हानांगौमोन माथो जामारदों आंनि आइ सनिया डक्टर बाबु नोंथांनि फिसाजोनि गोरबोआव दान मोनसेनि गथ' दङ नोंखौथ' सोरां आरो जुरि बेफोरबायदिबालाय मानोथो फालिलाय बिसि नागिरामोनसै आंलाय सिमांसो नुखो ना मोगथांसो जाखोसै